बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बर' आइजोफोरा मावनाय दांनाय दानाय लुनाय जेरावबो आखा फाखा। बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ। जारिमिनखौ नायहरोब्ला जों नुनो मोनो गोदो गोदायनिफ्रायनो बर' आइजोफोरा गाननाय जोमनायनिफ्राय लानानै देलायनाय मुवा बेसादफोरखौ गावनि आखाइजोंनो दिहुनोमोन। गुबुन गुबुन गाबनि जि दानो थाखाय मिथिंगायाव मोननाय मुवा बेसादफोरजोंनो खुन्दुङाव गाब होयोमोन बर' आइजोफोरा। आथिखालावबो उन जानानै थायाखै। गोनोखो मुगाजों गोरोबफानानै जिउ खुंनायखौ जागायदों बर' आइजोफोरा। नंगौ, आथिखालावबो बर' आइजोफोरा गुबुन गुबुन आदब खायदाजों फालांगि खालामनानै जिउ खुंनाय नुनो मोनदों। बेबादिनो गावनि आखाइजों साबोन बानायनानै फालांगि खालामनायाव मुखुब जानानै थानो हादों सासे बर' आइजोआ। बाक्सा जिल्लानि बांग्रिकुसि गणेशगुरि गामिनि साइदन बर'नि बिसि कान्छनि बर'आ गावनि आखाइजों साबोन बानायनानै फालांगि खालामदों। नंगौ, गावनि न'आवनो साबोन बानायनानै फालांगि खालामनानै जिउ खुंगासिनो दं कान्छनि बर'आ। मख'नो गोनांदि गिबियाव इउटुब चेनेलाव नायनानै सोलोंदोंमोन आरो बानायनो नाजाजेनदोंमोन कान्छनि बर'आ, नाथाय जाफुंसार जानो हायाखैमोन। बेनि उनाव बरपेटायाव सानसेनि ट्रेनिं लानायनि गेजेरजों साबोन बानायनाय आदबखौ मावबोदों कान्छनि बर'आ। निकासि सुबनखाता बागानपारा माजदिया बायदि सप्तानि हाथायाव गावनो लांनानै फानहैयो कान्छनि बर'आ। गावनि मोनफ्रोमबो खामानियाव फिसाय साइदन बर'आ मदद होनायजों लोगोसे बिहाव बिखुनजोआबो आबुङै मदद होनायखौबो फोरमायदों कान्छनि बर'आ। फैगौ समावबो महर मुंजों साबोननि बिखङाव लिरनायनि गेजेरजों हाथाय गलायाव साबोनखौ फाननाय जागोन। नोंथांमोनाबो कान्छनि बर'नि बानायनाय साबोनखौ बाहायनो गोसो दंब्ला न'खराव फैनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो फाननो थाखाय लांनो गोसोब्ला दर्जन हिसाबै लांफैनो हागोन होननानै फोरमायदों कान्छनि बर'आ। बेनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 8133881858 आव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन। ओमफ्राय आंनि मुङा कान्छनि बर', गामिया जाहैबाय गणेशगुरि, एरिया बांग्रिकुसि, साइदन बर'। मिथिनो मोनदों नोंथाङा आखाइजों साबोन बानायो। औ। माबायदि बानायो नोंथां? आखाइजों बिदि माने फार्स्टआव ओरै थौआव दै होनानै बेनिफ्राय बिनि उनाव आरो साबोननि बे सब बेस होनना बुङो। ओमफ्राय बेखौ आरो थौ मोनसे एक्सट्रायाव माने स्टिलनि थौआव होनानै माने बिदि फुदुंनानै ओमफ्राय निमनि बानायबा निमनि रोसिखौ होबाय, निमनि बिदैखौ होबाय, आरो जुदि खारजिनि बानायबा खारजिनि बिदैखौ होबाय, आरो बिदिनो माने बेलेग बेलेग आलदा आलदा बानायबा बिदियानो बे सब बेसनि माबायावनो होनांगौ आरो ना बेनि बिदैखौ, अब्लानो साबोना जायो। ओमफ्राय आरो कालार होनांबाय मोजां नुनायनि। बास माबा जानाया मानसिनि बे खाथिनाया बे निमनि बानायबा निमनि बिलाइयावसो दं, ओमफ्राय कालारा मोजां नुनायनि। बेनिफ्राय आरो फेन ओरै इसे होयो। बे सब बेसावनो फेन ओंखारखायो, खिन्थु माने मानसिनो बांसिन नांगौ जायो नालाय ओमफ्राय फेन होनाय जायो आरो। बेफोरखौ प्रडाक्टखौ बायना लाबोखानांगौ? बायना लाबोनांगौ। ओमफ्राय फुदुंफैनांगौ न'आव लाबोनानै बेखौ फुदुंनानै बिदि आरो नों जिनि बानाय बेनि बिदिखौ होनानै बानायबानो जाबाय आरो। प्लेटआव बहायनांगौ नामा? प्लेटफोर थाखायो नामा? जेनेबा साबोननि सेट थाखायो? साबोननि बे सेटआ जायो सब बेस बुंनाया, बेखौ माने पाल्ला सिस्टेम लाबोनांगौ आरो। बेखौ लाबोनानै नों जेसेबांनि बानायगोन बेखौ हिसाब मथे गाव गाव बिदि बानायबाय आरो। प्लेट थाखायो? औ थाखायो। साबोन बानायग्रा प्लेट? औ, साबोन बानायग्रा सब मल होनना बुङो बे। बेवहाय 100 ग्रामनि बानायबा 100 ग्रामनि थाबाय, आरो 50 ग्रामनि बानायबा 50 ग्रामनि थाबाय आरो। बहा सोलोङामोन नोंथाङा? बरपेटायाव। सानबेसे नांनाय बेखौ सोलोंनो? ओरैनोथ' रोंखायो नालाय, ओमफ्राय सानसेयाव कमप्लिट खालामना हरदों आरो। माब्रै रोङा? सार्टिफिकेटनि थाखाय। माब्रै रोङा? बिदिनो मालाबा इउटुबाव नायो, बिदिनो ओरैनो दिल्ली मोनसे गुजरात बिदियाव मोनसे कम्पानि दङ बे साबोन बानायनाय, इसोरनियाबो हेन्दमेडआनो। बेनिफ्राय माने बिसोरनिखौ बिसे नायबाय, इसोरथ' पारफेक्टलि माबा खोन्थाजोबा आरो। ओमफ्राय बेवहाय आरो इउटुबनि गेजेरजों ओमफ्राय आरो बिसोरबो बिदि खिथाजोबा, गासैखौबो मोनो बेवहायबो। पासे बे दिल्लीनिफ्राय लाबोनबाथ' फैसायाबो गोबां नांगोन नालाय, ओमफ्राय आं बेखौ माने ओरैबायदि गोसो जानानै माने गावनो खुद बिजनेस माने नाम खालामनो ओरैनानै साबोननि, ओमफ्राय बरपेटायाव थांबाय आरो सार्टिफिकेटनि थाखाय। बेफोर प्रडाक्टखौ बरपेटानिफ्राय लाबोयो? बरपेटानिफ्रायनो लाबोयो। जुदि मोजां माबानांगौबा आरो एसे खमावनो लाबोनोबा दिल्लीनिफ्राय लाबोनांबाय, खिन्थु कुरियारा बांसिन थांलायबाय, माने सेम टु सेम जायो आरो। दा बेफोरखौ
नोंथाङा जे न'आव बानायो ओमफ्राय बबेयाव फानहरो? दा ओरैनो जानुवारि फेब्रुवारि बे 2 माखो गुवाहाटि लांदो फार्स्ट स्टार्टिंआव गुवाहाटियाव लांग्रोदो ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय ओरै बागानपारा बेनिफ्राय ओरैजा आरो तामुलपुर बे माजदियाव लाङो बेनिफ्राय दा आरो निकासि फानगासिनो दङ ओमफ्राय मुसलपुर सेस्था खालामगासिनो औ गावनो फानो लोगोसे दर्जन लांफैबा हरो नामा? दर्जन लांफैबा खमावसो हरबोबाय आरो ओं पाइकारि दामाव दर्जन सिस्टेमाव। नोंनि बे खामानि मावनायाव नोंनि फिसायनि माबायदि मदद दं? 100% सापर्ट दङ गासै बिथिङावबो सापर्ट होनो जेबो हेंथा होआ। फिसाया मा मावो? आबादारि। बिहाव बिखुनजो दं? बिसोर जेबो बुङा? बिसोर जेबो बुङा सापर्ट दङ अलरेडि। इयुनाव बेखौ लानानै जाफुंसार जानायनि लामायाव आसा दं नामा नोंथां? गोसो दङ ओमफ्राय नाजागासिनोबो थागोन माने नाजाबायानो थागोन आरो माने गोजौ लेभेलाव थांगौ होननानै नाजाबायानो थागोन दा जों फिसानिफ्रायसो स्टार्टिं खालाम दा जेनेबा आङो बिसिनि माबायाव गोबां मददआनो दोङो ओमफ्राय गाव जि मावो बेखौनो मदद होयो आरो रांखावरिनि बेलायानो जा बेफोरावथ' एसे खस्थ' जायो होमबाबो आरो मेनेज खालामनानै होयो आरो खामानि दामानि मदद होयो नामा नोङो? होयो। हिन्जावनि जाफुंसारनायखौ लुबैयो? लुबैयो। नोंथाङाबो फानफायो नामा साबोनफोरखौ? फानो माब्लाबा जेनेबा टाइम मोनबा ओंखारो आरो ओमफ्राय टाइम मोनाबाथ' थाबाय ओरैनो। गाव हारसिं फानहैयो नामा? गाव हारसिंबो फानो माब्लाबा आंबो हारसिं जायो हारसिंबो फानो आं। नोंथाङा दा मा मावो? दाथ' ओरैनो बर्थमान खेथियावनो एसे थायो आरो माइ आबाद माइ खै बिगासो गायो? ओरैनो टटेलथ' 8 बिगा दोङो बेनिफ्राय 6 बिगासो गायो नामा 6 बिगासो गायो।